नंखायदायाव फान्दाय जानानैहाय आदा बिक्रममोन आयं दावराव देख्रेबमोन जेलाव लांजानाय पुलिसफोरजोंहाय गासैनिसिमबो अनायार सिबिनाय फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्सुवेलि आं दाखालि क'क्राझाराव थाङोब्ला लामा गेजेरावनो सासे फंबायखौ लोगो मोन्दों। बे फंबायखौ गासैबो BTC आव मोनथिगौ बा आरो सिनायोबो, ओमफ्राय क'क्राझार ओनसोलाव सिनायजोबो। थ' आं बिनि मुंखौ मख'लायनो सानाखै, बे फंबायनि मुंखौ मख'आखै, नुब्लानो नोंथांमोना सिनायगोन। थ' बिथांनि मा बुंदों, बिथाङा मा फोरमायदों, बेखौ नोंथांमोना एसे शेयार खालामग्रोनि, बिनि उनावहाय आं माखासे बाथ्राखौ बुंनोसै। जों बैसागुखौहाय बरायो बोसोर गोदान होननानैहाय, नाथाय बे बोसोर गोदाना देग्लायनि सारप्राइज जागोन नामा मोनसे? साइ स्टेडियाम क'क्राझारावहाय फुटबल आरो काबादिखौ बोखारनाय थांनाय बोसोरनि 2023नियावहाय सिभिल हस्पिटालखौ बोखारनो नागिरनाय, केनारा मादा गावथारजानाय नङा होमब्रा? नंखायदायाव फान्दाय जानानैहाय आदा बिक्रममोन आयं दावराव देख्रेबमोन जेलाव लांजानाय पुलिसफोरजोंहाय, बिदिनो गोबां दंबावो जे बुस्थुआ जोंनि थाखाय बिराद गोथौयै साननांगौ बुस्थु। जे जों बुङो होनबा थांखांनाय बोसोरनिखौहाय दुखु दाहाखौ बावलांनानैहाय देग्लायनि गोदान बोसोरखौहाय जोङो खुसिजों बरायदिनो होननानैहाय जों बरायगोन। नाथाय थांखांनाय बोसोरनि जे दुखु दाहाफोर दङ जों बेखौ मारै बावनो? जोंनि बर'नि जेसेबांखि फुटबलार्सफोर दङ, आदा हलिचरनमोन, आदा दुर्गा बर'मोन आरो गोबां फुटबलारफोर दङ, बिसोरो साइनिफ्राय गेलेनानैनो गासिबो दिनैहाय नेसनेल लेभेलाव गेलेजोबनाय। दा जोंनि बेखौ जुदि बोखारोब्ला मा जागोन साननानै नाय जोंनि बर' लाइमोनफोराहाय। जोंना गेलेनायजोंनो सोलिखायो जिहेतु जोंनि बर' इयुथफोराहाय बांसिन स्पर्ट्सआवनो दङ। आर्सारि, काबादि, फुटबल, जुद' बिभिन्न स्पर्ट्सआव जोंना एक्टिभ जानानै दङ बर' सेंग्रा सिख्लाफोराहाय। नाथाय जुदि बेखौ जुदि बोखारनानै होयोबा बेसे दुखुनांथाव खोथा। दा बेखायनो रायजो राजाफोर आं खावलायगोन बयखौबो जे थांनाय बोसोरनि दुखु दाहाफोरखौ बावगारजोबोब्लाबो नैबे जे इन्सिडेन्ट जानाय साइ स्टेडियामनिफ्राय फुटबल आरो काबादिखौ बोखारनाय, सिभिल हस्पिटालनि नामखौ खोमोरनो नागिरनाय आरो बेजों लोगोसे केनारा मादामोन गावथारजानाय आरो गोबां दंबावो, माने सानथ्र'हायै प्रब्लेम दङ। जाहाथे बेफोरखौ जों नायबिजिरलायनानैहाय खुसियैबाबो जों बैसागुखौ बयबो फालिलाङो, बेखौनो खावलायबाय। थारैनो क'क्राझारनि जोंनि बे फुटबल आरो काबादि खेला सोलिग्रा बा साइ स्टेडियाम, बे स्टेडियामखौ जुदि इन्डिया गभर्नमेन्ट बा स्टेट गभर्नमेन्टआ जुदि लांजायोबा प्रमद बर'नि गोसोआव माबायदि मोनगोन? बिथांनि बे साइ स्टेडियाम लांजानायखौ बिथाङा दाखालि खावलायनोसो गोनां जादों। थ' जों बेसेबां बर' हारि हिसाबै बा जों BTC सानसे समाव गोख्रों गोरायै खुंथायाव थादोंमोन। दिनैहाय जों मोनफा मोनफा लांजानायखौसो नुनो मोन्दों। गोदो बै समावबो गोबाङानो बुंबाय थादों 16टा डिपार्टमेन्टखौ लांबाय। नाथाय आरो नै दा बेफोरबायदिनो साइ स्टेडियामखौ लांजाफिननायनि माबाखौ नुनो मोन्दों। दा दिनै बिनि बारैनो गोबां खोथा बुंबाय बिथां फंबाया। दिनै बेफोरबायदि लांजाबाय थायोबा मोनफानि उनाव मोनफा लांफाबाय थाजायोब्ला जोंनि बे BTRआवहाय मा थागोन होनबा? जों दिनै माखौ लाना गोग्गा खालामदोंमोन? जोंनि बर' सुबुङा काबादि खेला बा स्पर्ट्सआव ओरैनो जोंनि बर' सुबुङा स्पर्ट्सखौ मोजां मोनग्रा सुबुं आरो बे स्पर्ट्सजोंनो दिनै गोबां मानसियानो दिनैहाय सोरबा न'खर सोलिनो हादों बा साख्रिबो मोन्दों, आर्मि साख्रिनो बा गुबुन बिथिङावनो बेफोरबायदि मोननो हादों। दिनै बे जिनिसखौ जुदि लाङोब्ला होनबा जों मा साहैबावगोन? जोंनि BTRआ जों लाबोनांगौसो, नाथाय जोंनिफ्रायसो लांजागासिनोसो दङ। दा जुदि बिदि मोनफा जुदि लांफाबाय थायोब्ला जोंनि थाखाय, जों हारिनि थाखाय, जों जेबो गैला। जोंनि नेक्स्ट जेनेरेसननि थाखाय मा होलांनो हागोन, मा दोनलांनो हागोन? बेफोरखौ जुदि लांजोबोबा। थ' लोगोफोर, आं भिडिअखौ बेखिनिखौनो लाबोदोंमोन, बेखिनियावनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।